हेलौ लोगोफोर, आंनि बे सरना बोdo ब्लग इउटुब चेनेलाव दिनै मोनसे ब्लग लाबोदों। बे ब्लगानो जादों सिमेन्टनि इथा बानायनाय। आं न'आवनो सिमेन्टनि इथा बानायदों, फार्मा बानायनानै। लाइनजों बानायनाय बायदि जाया, आखाइजों मोजां दोसोनो गोनां जायो। टाइट खालामनांगौ, टाइट खालामाबा बायनो नागिरो आरो गोबा जानो नागिरो। बिदि दोनसोनांगौ, दोनसोनानै बुसोनांगौ, होमबाना फार्मा सेटिं जायो। मस्लाखौ बारा गिसि दोलो दोलो नांलाया, एसे सिदोब जानांगौ आरो मस्लाया सेटिं जानाय बायदि। फार्मा बेगसेयाव 66 ओरै ओंखारो। फार्माया इथाजों समान। माने सिमेन्टनि इथा नालाय सिमेन्टखौ एसे खारा होनो गोनां जायो। बिदि बुसोनांगौ मोजाङैनो आरो सेम्बल होनांगौ। बिदि इथा बायदि, इथायाव जेरै थायो गोथौ, बेबानो बिदि खालामो होयोबा देनां थालायनायाव मोजां जायो। सिमेन्ट हरो। दा बेखिनि ओंखारग्रोबाय आधा बेगाव। बिदि माबानानै बिदि ल'खौ बख'नांगौ। बे थल्ल' गयो बिदिनो। आधा बेगाव बेखिनि ओंखारदों। दा सानगोन बे खैथा ओंखारो। मस्लायाव बुथुमनांगौ जायो बुहुद। खामफ्लायाव बे मोनसे बिदि खामफ्लाय बायदि लानांगौ, बेयाव होनानै बानायनांगौ। मिसिंनि आरो मालाय गुवार दंखायो, फार्मा फिसा बेयाव नारसोजोबनो हायो, टाइट जायो। दा बेयाव आखाइजों बानायनाय नालाय गोबां बुसोनो गोनां जायो। दासो स्टार्ट आं बानायहांदो, दाख्लैबो बानायदो। न' गंसेनि बानायनोसै। बिदि गिसि सिदोब नांगो आरामनो। बेखिनि ओंखारदों। गासै 32 ओंखारबाय। 32 ता आधा बेगाव। 32 ता आरो बानायनाय बेगसे 65 फैखायो आरो ना। बेफोरखौ माने फार्मानि लोगोनि खोथा। मानो होनबा फार्माया गिदिरबानो गिदिर जायो इथाया। 32 ओंखारबाय आरो नै आं दाख्लै बानायदोंमोन 65। नैबेयाव 65 दङ। बे रानजोब्बाय, मैया दै होदोंमोन। नैयावबो बानायनाय दङ। आं आरो बानायबावगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो।